হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক ইয়াত একদম ইয়াৰ পৰা লাঠ মাৰি বিটিচিৰ পৰা খেদি দিয়ক। বড়োলেণ্ড বুলি কৈছে, বড়োলেণ্ডত যদি বড়োকে যদি উচ্ছেদ কৰে কি কি চৰকাৰ এইটো? হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক ইয়াত একদম ইয়াৰ পৰা লাঠ মাৰি বিটিচিৰ পৰা খেদি দিয়ক। প্ৰমোদ বড়ো আৰু হাগ্ৰামা মহিলাই একলগ হওক, হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক ইয়াত একদম ইয়াৰ পৰা লাঠ মাৰি বিটিচিৰ পৰা খেদি দিয়ক। हारसिंनो बोजा थाङोनो गथ'आ गैयाबो थांफानि दैमा गाथोनाव आगै दैमा गाथोनाव नाव गैयाबोला गिदिंना थांगोन गथ'आ गैयाबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि खायमियानि आगर गोनां दखनाजों सानस'हायि समायना महर बिरहां बिरहां दावराय बायदि खारहां खारहां मै भेलेंगि बायदि नुसै आं नोंखौ गथ'आ गैयाबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि बोरसि दैमानि बाला गोराना थाबायनानै मेंबोला हमथानानै थाबाय हागोन आंनि साइकेला गथ'आ गैयाबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि बेलासि समाव हारसिंनो बोजा थाङोनो गथ'आ गैयाबो थांफानि गथ'आ गैयाबो थांफानि
प्रमोद बड़ो और हाग्रामा महिला एकलग हक हिमंत विश्व शर्माक इतना एकदम यार लाठ मारि बीटीसी खेदी दियक एकदम बेया मानुह आको 12-14 चনৰ निचिना काजिया लगाई दियक एकदम बेया मानुह बीजेपी और RSS सोमाले शेष और आपलोकर दे सचाके कैसो एकदम सब मानुहे बीटीसी मानुहे मोर कथाटो एकदम कान पाति शुनि लक जब बीजेपी और हिमंत विश्व शर्मा और RSS जदि बीटीसीत सोमाय তেওঁলোকৰ হাতলৈ শাসন আহিলে এদিনো বিটিচিৰ মানুহ শান্তিত থাকিবলৈ নাপায় হিন্দু মুছলমানৰ কাজিয়া বড়ো অনাবড়ো কাজিয়া লগাই ধ্বংস কৰি পেলাব সেইকাৰণে ইহঁতক আমাৰ বিটিচিৰ পৰা খেদিব লাগে মই নিজে আহি কেম্পেইন কৰিম প্ৰমোদ বড়োৰ কাৰণে আপোনাৰ হাগ্ৰামা মহিলাৰ কাৰণে আপোনালোকে দেখিব মই যদি কেম্পেইন কৰিবলৈ আহোঁ ইয়াত ৰোমাঞ্চ আহি যাব ৰাজনীতিত বিটিচিৰ ৰাজনীতিত ৰোমাঞ্চ আহি যাব কি হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ মিটিঙত মানুহ হয় মই যেতিয়া আহিম আৰু যেতিয়া প্ৰমোদ বড়ো আৰু আপোনাৰ কি কয় হাগ্ৰামা মহিলাৰ থাকিব তেতিয়া बड़ो राभा सब जाति कुछ राजबंशी कुछ कलिता नाथ मुस्लिम सब मानुह जेतिया एकेलगते आहिब तेतियाहे देखिबले पाब इलेक्शन राजनीति काक कय एतियातो तेलुके एटा जाति आमुকক भोट दिया तामुকক भोट दिया हिंदुर भोट लागे आमाक मुसलमानक मारा मुस्लिমৰ भोट लागे हिंदुक मारा एबिलाके कय थाके बड़ो भोट लागे अनाबड़ोक मारा अनाबड़ो भोट लागे बड़ोक मारा एबिलाके कय थाके मैं जेतिया इलेक्शনত सोमाम एबिलाक सब नाइकिया কৈ যাব অৰ্থনৈতিক কিছু আহি যাব राजनैतिक কিছু आहि যাব जाति जातिर काजिया नाथाके यात रोमांच आहि যাব इलेक्शनले रायजोआनो राजा होनना बुङो भटारफोरखौ आरो बे राजाखौ बिथांमोनहा माबोरै बुथुबाय थानो हायो एरखुबाय थानो हायो बे मोनसे सोंलुनाय दिनै भटारखौ जुदि मान होनो रोंदोंब्ला रायजोयै रजा बिथांमोनहा मा दिनै रायजोखौ एरखुबाय थानाया होखारबाय थानाया बिथांमोननि फान्डामेन्टेल राइट दं नामा अधिकार दं नामा जे थाखानाय जुगामै रायजो जानाय जे 30 बोसोर 40 बोसोर रायजो जानायखौ बिथांमोनहा एरखुनो हानाय जों बेवहाय रिफिउजि नङाथ' जोङो बांलादेशनिफ्राय फैयाखै बा बबेबानिफ्राय फैयाखै जोङो बेनिनो खिलनजिया बेनिनो जोङो जोनोम मोननाय बे जायगायावनो थानाय दिनै सासेनिफ्राय सानै जायो साथामनिफ्राय साब्रै जायो फेमिलियाथ' एरालाबानो थाया बबेबा फेमिलिया एरालाबानो थायो नामा भारतआव जेनेबा 130 कौटियाव दिनै 150 कौटि जाहैबाय एराखै नामा दाना एरनाय लोगो लोगो हाग्राखौ एवस्रांना थानांगोन ना मासि बुरभक सरकार बेलाय दिनै सालबारि एवस्रांबा बेखौ बुंगोन बिथांमोनहा अबैध खासलेण्ड दखल खालामनानै थाग्रा एवस्रांग्रा जोंनि बनान्चलखौ जाजोब्बाय आरो जोंहा अर्थनैतिक भाबै जोङो जेरावनाखि जोङो जुरुला जानानै दङ जोंनि GDP-खौनो बिथांमोनहा होनो हायाखै भटार पार्टी इन्टारनेशनेला बिगियान सम्मत भाबै बुंदों जोंनि GDP-खौ बिथांमोनहा मानो होनो हायाखै 2011 सनाव 137 जन MP बेखौ स्वीकृति होखानाय दङ जे नोंथांमोनहा GDP-नि खावसे थाखाखौ नोंथांमोनहा मोनबाय थागोन होननानै स्वीकृति होखानाय दङ राजि जाखानाय दङ 137 जन MP-आनो सिगनेटरि पार्सना जोंना आसामावनो कय एकजन दंखायो सर्बानन्द सनवालाबो सासे सिगनेटरि पार्सन लिडारफ्रा थगायनो हाला सांग्रां जा रायजोफोर बे 7% गोनांखौ जों मानो गिनांगौ 93% जों गैयै जोब 93% बहाय जों जाति होननानै जोङो जेबो साना जों गासिबो भटारजोब सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा माबा माबि दलाव थानो हागौ खिन्थु भटाराथ' जोङो बयबो भटार नंगौना नङा बेखौ एखुबाय थायोबा जों भटारा बोरै जिरायनानै थानांगौ जाखो खौसे जानांगोन बिथांमोनखौ जोङो नेतानिफ्राय एंग्लाय होनांगौ सोरनि खामानिलाय मा मावजिखौ गाथा गानहोनो एन्जरा मिथिं जानानै मावजिखौ गाथा गानहोनो हायाखैमोन नङा होमबा मोनसे सल'आव दङ गाथा गानहोनांगोन जोङो बे मावजि सिखारिखौ बे गोदोनि माबा सल' बाथा खोनासंला आरोखि जोङो 93%आ भटारा बे 7% लिडारखौ होख्रेमनो बारा गोबाव नाङा मिथिबाय दा जोङो खौसे जानो हायाखै नै दासो एसे जोङो सरसा खालामदोंमोन मोनसे कमिटि खालामबानो बे कमिटिनि नेताखौ बासिनानै बिथांमोना थाखाजों फबनानै दोनो बे भारतनि राजखान्थिनि मोनसे हुदा जालांबाय दिनै भट लानोबो फैसा राननानै होनाय सोरबा दल संगठनखौ थेर बेथेर खालामनो मा खालामो थाखा राननानै होनाय माइनास खालामनानै लाखिनाय बेबादिजों जोंखौ जाब्रेगासिनो दं जाख्ल'गासिनो दं खोथाया बेयावल' नङा মই এইটো ক'ব বিচাৰিম ইমান দিনৰ পৰা ইয়াত আছে ইমান দিনৰ পৰা ইয়াত আছে মানুহ বাঢ়ে না কমে চৰকাৰৰ ওচৰত মই এইটো প্ৰশ্ন কৰিম মানুহ বাঢ়ি থাকে পৰিয়াল বাঢ়ি থাকে আজি যিখন দেশত 100 কোটিৰ পৰা আজি 150 কোটিলৈ আগবাঢ়ি আছে এইখন দেশত জনসংখ্যা কমা নাই জনসংখ্যা বৃদ্ধি হোৱাৰ কাৰণে জনসংখ্যা বিস্ফোৰণ ঘটাৰ কাৰণে আজি পাহাৰ পৰ্বত
নৈ খাল বিল আদি সম্পূৰ্ণ ঠাইত আজি মানুহ বসবাস কৰিবলগীয়া হৈছে আজি চীন দেশৰ যেনেকৈ বাংকিত থাকিবলগীয়া হৈছে ভাৰতবৰ্ষত তেনে বাংকিত থাকিবলগীয়া হ'ব পাৰে গতিকে আমি উৎসাহ কেতিয়াও কৰিবলৈ নিদিওঁ যিসকলক আপোনালোকে যিসকলৰ পৰা আপোনালোকে ভোট লৈছে সেইসকলক আপোনালোকে বিদেশীৰ নিচিনা আপোনালোকে খেদিব পহু খেদাৰ নিচিনা খেদিম আমিও খেদিম চৰকাৰক আমিও খেদিম আৰু ইয়াত দায়ী হ'ব কোন যেতিয়া সংঘৰ্ষ হ'ব প্ৰশাসনৰ লগত যদি আমাৰ সংঘৰ্ষ হয় সেই দায়ী চৰকাৰে দায়ী হ'ব আমি দায়ী নহওঁ যেহেতু চৰকাৰে আমাৰ দাবী পূৰণ যদি মানি নলয় তেতিয়াহ'লে নিশ্চয় এইটো কিবা এটা হ'বও পাৰে গতিকে সংঘৰ্ষৰ কাৰণে দায়ী হ'ব কোন সংঘৰ্ষৰ কাৰণে দায়ী হ'ব চৰকাৰ আমি নহওঁ আমি ভোটাৰ আমি একগোট হ'ম না জাত না পাত ভোটাৰ একজাত আৰু মনত ৰাখিব ৰাইজ আজি বড়োসকলক উচ্ছেদ কৰিব চৰণী ৰাইজ বোলে কাৰ ৰাজ্য বড়োলেণ্ড বুলি কৈছে বড়োলেণ্ডত যদি বড়োকে যদি উচ্ছেদ কৰে কি চৰকাৰ এইটো বড়ো হাৰি খৌচে যা কৈ না নকয় কেনেকৈ খৌচে হ'ব बोरै खौसे जानो बर'आलाय सोरखौबा होखारनाय सोरखौबा गायनाय सोरखौबा फुनाय बेबायदिबा बोरै खौसे जानो जोंथ' बहाय फैनानै मिथिफैबाय माखासे मानसिया सिं सिं फानखोमानोबो नाजादों दालालि दङ दालालि हुसियार होन दालालि हुसियार होन दालालि खालामनो मोना आरो नोंथांमोनहा आयेनजोंबो खारनो थाखाय दिनैनिफ्रायनो बे जायगानिफ्रायनो बे नुन खावा बे फानबारि 2 नं फाट नुन खावानिफ्राय नोंथांमोना सांग्रां जादो समस्त बे जायगानिफ्रायनो एकदम नर्थ लखिमपुर धेमाजिसिम एकदम लेखाबालिसिम अरुणाचल बर्डारसिम जाहाथे बे खास लेनाव थानाय बा नामजारि गैयै हायाव थानाय मानसिफोरखौ जाहाथे उच्चेद खालामा वार्निं होनांगौ गोख्रोङै वार्निं होनांगौ जोङो बांद्रायबा जोङो रावनोबो भट होनाय नंला रायजोफोर आसामबासिफोर नथा सबियाव भट होगोन जों नथायाव रावनोबो भट होला जोङो नथाखौ मिथि जोंनि सिक्सदेल ट्राइबेल बेल ब्लकआवहाय आं जाहोआ मानो होनोबा जोंहा दा बे ट्राइबेल बेल ब्लक ओनसोलाव जोङो संसार जादों गथ' गथाय लानानै बिसि फिसा रुजुरुमुयै जोंनि रायजो जानाय बिफां लाइफां गायनाय समायना रमायना जों जानो नागिरनायखौ आदानि कम्पानिया जोंखौ साखार खालामनो नागिरदों नामा आं मोजां मोनाखै जाय मानसिया आदानि कम्पानिखौ लाबोनो नागिरदों बे आदानि कम्पानिखौ बन्द खालाय आरो जाहाथे दस्रा जायगाजों लानानै आदानि कम्पानिखौ बानायहै थेवबो जोंनि सिक्सदेल हायावहाय मालाबाबो दादोनथों जोंहा बे जायगायाव सासेयाव 20 बिगा खरि हा थाबाबो गायग्रा गैया फुरा गैया जोङो बे ओनसोलाव आबाद सुखानजोंहाय जोङो मावनानै जायो जेबादि बालाबारियावहाय जोङो नावजोंहाय मावनानै जानायफोरबादि जोङो गासिबो जोङो सुखान आबाद मावनानै सान्दुं अखा बिफां लाइफांखौ गायनानै आबाद खालायनानै जोङो गावनि फिसाखौ जेरखम खाङो मोस्रोम जोसि मोजाय जोसि बिफां लाइफांखौबो जोङो बेबायदि खालायनानै जोङो बिराद मोजाङै खाङो बेफोरबादिनि जोंनि खांनाय फिसिनाय बिफां लाइफांखौ गासिबो जुदि अनास्था खालायोबा बे आदानि लाबोग्रा दालालिया बबावहाय दं बबे खनायाव जों नागिरगोन जोंनि आइजो पार्टिफ्रा खालि महर लानो हागोन हाया खालि महर जानानै खालि महरा आखायाव थुंग्रि लानानै नखर नागिरनानै आदानि कम्पानि लाबोग्राखौ जोङो दामगोन बिनि थैखौ जों लोंगोन फार्स्टनिफ्राय जोंनि आदानि कम्पानि लाबोग्रा दालालफोरखौ जोङो नागिर नखर आइजो माहारिफ्रा न'आव हाबनानै दबदायजोबनांगौ दबदायनो हागोन हाया दबदायनो हागोन हाया जानि खाफाग्रोना खाफ्राया जानि खाफ्रायाबा सिक्सदेल ट्राइबेल बेल ब्लकआव जोङो थांनानै थानायनिफ्राय थायानो साबसिन प्रमद बर' सारा जोंनि ट्राइबेल ब्लकआवहाय आदानि कम्पानिखौ दा लाबोथों दस्रा जायगायावहाय लांथों जे जायगायाव दस्रा हारिनाव मेरला हा खास दं बे हा खासफ्राव लांनानै दोनहैथों थेवबो जोंनि बर' हारि जानायखौ गुरलाय गुजाय नों बर' हारि नंगौना नङा सार नोंनावसो आङो सोंहरनाय जाबाय सार नोङो साननानै नाय जोंनि बर' हारिखौ मेगनाव मोदै खुगाव खदै खालायनायखौ नों मोजां मोनगोन नामा जाहाथे जोंनि जायगायाव जोंखौहाय हेल्प होफैनो गोसो जानोसै जोंनि संगठनफ्रा मा संगठन दं बे संगठनफ्रा मानो जोंखौ हेल्प होफैयाखै जोंखौ मानो खाराव माराव सानाव हराव ओंखाम जानो सुगैया उन्दुनाय सुगैया मानो असान्थि खालायनो नागिरखो मोनफ्रोमबो संगठना जोंजोंहाय हेल्प गैया नामा मोनफ्रोमबो संगठना जोंखौहाय सुबिदा होनो थाखाय माबा खालायाखै नामा
जोङो बेखौ खावलायनानै जों जान्जि खाफ्रागोन